खुलुमखा जतन भिडियो नाय तनाय तिप्रासारनो लामसगो हाय आनि YouTube चैनल सो इनके दिनै जों सालायनाय निरो नु खाना आनि थाम्बनेल टाइटल रोगो मियाफ्रो जे YTF बाय संसाजक प्रेस मीट बा प्रेस कॉन्फ्रेंस खायजाक बा अमनो टीवी जों सालायनाय इनके अमो तमानि बागे बरो प्रेस मीट बा प्रेस कॉन्फ्रेंस माखाय केना अमो निरो जत्तो पब्लिक बा जत्तो भिडियो नाय तनाय लुकरो जतनरो शिखना तमानि बागे बरो प्रेस मीट बा प्रेस कॉन्फ्रेंस खायकना बरो प्रेस मीट खायमानि कारणनखा थानाय 25 तारिख DM बाय मालायनि हिम बुबाग्रा थांमानि आजरावो बुबाग्रानो मालाय जागलिया DM बाय ते मालाय रजागलिया के अमनो टीवीनो आप्रबो 26 तारिख 26 मेवो YTF बाय प्रेस मीट खायजाक दं आप्रो के आप्रो समय रिजाक बतंगो 26 मेवो 96 आवर्स समय रिजाक दंगो इनके 96 आवर्स इनके मो 4 days कलाइबो 4 days 96 आवर्स ना सिंगी से त्रिपुरा गवर्नमेंट बा त्रिपुरा सरकार अमनि बागै कुनु स्टेप ना हाया हायसि एंड चीफ सेक्रेटारी निथानि बरो मेमोरेंडम रोखा ते नि चीफ मिनिस्टर बायबो मालायखा तखनो मोनसा अमनि बागै स्टेप ना हाजाया हायसि YTF सं मियाफ्रो जे प्रेस मीट खायमानि अम बसुक जरातै कबैनो बसुक जरातै बरो स्टेप ना हारै बसुक जरातै बरो स्ट्रंग के बरो तालारिनाय हिनमानि जतो गुमटी डिस्ट्रिक्ट नि ऑफिस रोगो तालारिनाय हिनमानि बसुक जरातै बरो स्ट्रंग के तालारिलायनो बनो जों ताबसु जरा सिलायाको बिकॉज खना मानडे खना 2 तारिख जून सफाय के जों जतो सिसिनाय जतो लुकसिनाय बसुक जरातै YTF नि फानतंग बसुक जरातै YTF सं स्ट्रंग तंग and बरोनि प्रेस मीट बा प्रेस कॉन्फ्रेंस नो क्लियरली बाबे साजाक दंगो YTF नि प्रेसिडेंट बरम गना सुरज देवबर्मा बबायके जतो A to Z जे स्टेप ना हानाय बमाके ना हानाय बमाके सौनाय बमाके खायनाय बर खायनाय कयदिन बागै तालारि जानाय अम जतो साजाक दंगासि 2 जून नो सिमिं नो तालारि जानाय ऑफिस अदालत बा जे कुनु गुमटी डिस्ट्रिक्ट ऑफिस तंगमानि अमहायराव लाइक DM ऑफिस SDM ऑफिस ब्लॉक अमहायराव गोबांमा तालारि जानाय हि साख्लायजाक दंबो इनके बनि परे जदि से 2 जून अमहायके तालारि जागैबो मोनसा त्रिपुरा सरकार बा त्रिपुरा गवर्नमेंट स्टेप ना हारिया इनके ते कुबनि दिन बा कुबनि सालरोगो डेट खाजागै बा साख्लायजागै बा प्रेस कॉन्फ्रेंस खायबिनो ओइनो स्टेप ते बकराग नाना हिनबो साखा सोइंगे YTF सनो बेला बेला के हमबाय मारबो तमानि के बरोनि कोग रोजाक आगे जे 26 तारिख बरोनि कोग साख्लायजाक बा प्रेस मीट खायजाक बा प्रेस कॉन्फ्रेंस खायजाक आरो 96 आवर्स नि बिसिंगो गुमटी DM बा तरिकान्ति चाकमानो ट्रांसफर मा खायनाय ते उत 96 आवर्स नि के 4 days कलायबो ते 4 days नि लाइबिसि 1 week सेना सिंगी ताबसि जरा मोनसे स्टेप ना हाजा यांगैनाय बरोनि आफ्रो कोक साजाक बा कोक रिजाक तंमानि जदि से 96 आवर्स जदि से बनो ट्रांसफर खाइजे खाके सें कुनु स्टेप ना हानाय बा कुनु मोनसे खायवानि सें बायगं नाय हे अमा के बरो कोक ना रिजाक तंमानि न बरो ताबसि जरा पालन खायबे बा सक्सेस खायबे कोक न नारे तंमानि बागै बेला बेला के हमबाय ते बरो अमा केने स्ट्रंग खायबे बसकां फाइनाय सोमबार 2 जून आप्रो बरोनि जे तालारि मानि बा जतो गुमटी डिस्ट्रिक्ट नि हाबानक बा निनि ऑफिस जतो तालारि जागमानि आमो बरोनि सक्सेस एंथों ते अमहायके बरो दैबो कराके बा बरोनि जे कोग रमानि रनो कोगनारगै बरो साम खायमानथों YTF बा जतो पब्लिक रनि वानसो मुंबा बरोनि मुसुं मानि खायके UDM अरनि ट्रांसफर मार होनाय जतो डिस्ट्रिक्ट नो बनो मातो दिया नांके बनो फातार बा आउटसाइड ऑफ त्रिपुरा अरनि मार हरनाय ताबो बगुमतिबो DM तंमानि ते गायसा डिस्ट्रिक्ट बा वेस्ट फानंखा सिपाइजला फानंखा उनुकुटी फानंखा निनि साउथ फानंखा अमो हायजागाव थांखांके बो सेम बिहेवियर बा सेम तंमं खायनाय अमो हायके बो साधारण पब्लिक रनो बो सामु नांजेनाय खरकसा चिनि बुबाग्रा चिनि त्रिपुरा ने राजा ते प्लस पब्लिक रिप्रेजेंटेटिव बो खरकसा लुकु बाय पब्लिक बाय चंगजाक बा वोट पाइजाक बो MDC बोनो पर्यन्त मालाय जागलिया के साधारण पब्लिक
ते पारानि लुकुराव बा जाया चुगिया बरौ हाय बेले बाहाय कि मालाय जाखिनाय अमनो वान सौइनो बसकांनि फाइनाय साल फाइनाय दिन फाइनाय बसर मरनो नाहरैनो YTF ताबक स्टेप नाहरमानि एन आंगर जागाव कायसा को बसंगार मुसुगो जरा त्रिपुरा मथा हिन तंबायनाय रक जरा लीडर जरा यूथ बा जतो त्रिपुरा मथानो हामजानाय लुकुराव पब्लिक रक ते जतो MLA मंत्री बा मिनिस्टर MDC EM रक नबो ते मानि बागै त्रिपुरा सरकार वा आसक बा आसक सि स्टेप ना रमाया के बा आसक सि कोक ना रमाया के बा आसक से निजेनि दल न सपोर्ट खायजाया बा नो सपोर्ट खायजाया गे तमानि बागै एलायंस एंगै तमानि बागै जुट सरकार नि मातम त्रिपुरा गवर्नमेंट बाय वान सो नायदि BJP बो बरो त्रिपुरा सरकार कायसा के चालक दं और जगह जुट सरकार चालक दं एलायंस पार्टनर के चालक दं के एलायंस पार्टनर के जदि चालक दं हाय के बा त्रिपुरा मथानि बो को खना थाय त्रिपुरा मथानि बो मोनसे मोनसेले स्टेप ना हाथाय बरो फरां पिसामानि बा बरोनि सानमंग बा बरोनि मुसुकमानि रनो सक्सेस खायरो थाय गे तमानि बागै अमहारो कोनो रिजल्ट सिमाया सक्सेस सिंग या निनि वान सो मानि जरा निनि लीडर MLA मंत्री मिनिस्टर रो तनाय रो बरोनि कोक सिना जे के त्रिपुरा सरकार बाय कथा लायबे बा और जागा वो त्रिपुरा गवर्नमेंट इंगै तमा लाबंखा आ अमु क्वेश्चन खायबो जरा लीडर जरा त्रिपुरा मथानि लीडर बा जरा MLA EM MDC तनाय रो बा एन अमु हायके तंगै मंगसा से लाभ करिखा जों जदि से अमु हायके जे कुनु ताबोनिनि खुद बुबाग्रानो सम हायके सागनाया बा लासिमं फुनुजाय दङ हायके साधारणनि ते MDC रो तमांसनाय MLA रो तमांसनाय EM रो तमांसनाय मंगसा चुगिया हानि बागै उ त्रिपुरा सरकार बाय जे काया साक अमु हायकेनो थंजागै बा अमायकेनो पार मा थांसिनाय से त्रिपुरा मथा हानि बागै त्रिपुरा मथा त्रिपुरा गवर्नमेंट बाय कागै फाइल हायके बा कायसा बदल के तंग हायके अनेक प्रॉफिट तंनाय बा अनेक हामनाय हे आं वान सो गायसे एन आं सिमी अमनो वान सोया जरा पब्लिक तंनाय लुकुराव तंनाय बरबो अम हायकेनो वान सोगो ते गोबांमा बरब साविबो तंगायसे ते कोयनाय अम हायके त्रिपुरा गवर्नमेंट बाय तंगैते मंगसा लाभ करिखा हानि बागै जों फाइनाय साल बा फाइनाय दिन दगो बरो बाय जदि जों एलायंस पार्टनर इंयावै निजर कायसा बदल निजर कायसा निनि पार्टी न चालौगै बा गरा खायथां हांगे चिनि भविष्य फ्यूचर चिनि पब्लिक रो बा लुकुराव न काम खायमाने हि आं वान सगो नायदि एलायंस पार्टनर तंगै बा त्रिपुरा गवर्नमेंट सरकार आसाव हा हाकेसा सि मंगसानिनि बुबाग्रानो बा चिनि राजानो अमायके हानां पिनां बा निनि रेसपेक्ट रया बा मालाया बा कौसाया सामुनाया के खायजाक मानि रो अमो सबा दायित्व नाथाय कायसा त्रिपुरा मथाबो सरकार चालक दं एलायंस गवर्नमेंट एलायंस पार्टनर एंगे बा जुट सरकार एंगे निनि त्रिपुरा मथानि बो कोक सावै नांथाय दरकार हायसि निनि ताबो रमदे मिनिस्टर ले कनै दं एन उ मिनिस्टर कनै बाय जों मंगसा चुगियासि जुदि से उ मिनिस्टर कनै न जों हायके सुङै तंलाय के मिनिस्टर कनै रौ चिनि त्रिपुरा मथा बा पार्टी बा चिनि पब्लिक बा चिनि त्रिपुरा मथा न हामजागै चिनि त्रिपुरा सानो हामजागै बा त्रिपुरा दफानो हामजागै चिनि त्रिपुरा सारनो जतनो यंग मारे नाय हि सामखाय बा खाब दुङै बा चाया नुया बा जतो किसु सेक्रिफाइस खाय तंनाय रौ न तमा रौ नाय रमाया नों खरकसे चिनि बुबाग्रा नों नायसे अमागे थंजा तंके ति अयनो पब्लिक बा जन साधारण न ति बस थंजानाय हानि बागे कोक सिखना जाया जे BJP त्रिपुरा गवर्नमेंट बाय इनके बरोबो एलायंस पार्टनर अंगे जुट सरकार अंगे जस्ट जुट सरकार मजागे बुमुं सिमिं तंगा बाय चिनि अम हायके तंगै बा त्रिपुरा मथानि बसकां फाइनाय साल फाइनाय दिननि बागे बेलाय के कसर जाखायसे लामा मंत्री खरग नै बा गनैनो हामजागै बरोबो एलायंस पार्टनर अंगे बा जुट सरकार अंगे मंगसा फायदा करेयासि उ फायदा मानाय सेवा मंत्री अंगनाय रक बा जरा मिनिस्टर अंगनाय रक बरो सिमिनो फायदा नायसि निनि पब्लिक निनि लुकुरो बुट ओइ पास खाय रहनाय बा त्रिपुरा मथानो हामजानाय बरो मंगसा लाभ करे मंगसा प्रॉफिट माया मंगसा बरोनि बागै काम अंगनाय लामा
nungsa nu hori haisi so inge tini ni video ase nang chenai cheng final bus kang ba next episode ogo cheng malai kok salai pinai inge tini ni bagai ase nang chenai inge ang wan sugo nro joto buchi khna hi tini white ye by song sajak press meet ba press conference so je kok sajak mani rok ba bro ba ke office te nini haba no ro tala renai omor joto sajak mani nu khna te bu buchi khna hi ang khaklaibo te ase nang chenai tini bagai tata